बयजोंबो अनजाथाव सल'गोफोर आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दंथ'यो। सल'गोफोर आं दायो दङ सिमेन्सापुरि रेलवे स्टेशनाव, ओमफ्राय थांनो ओंखारगासिनो दङ, माने ट्रेन नेगासिनो दङ सिलापथार थांनो। ओमफ्राय ट्रेना फैगासिनो दङ खोनादों, नुहुरबायबो ट्रेनखौ। सल'गोफोर नोंथांमोनखौ सिलापथाराव लोगो मोनहैसिगोन। बाय बाय। orang cendeng ke kelab. Ang panas pura. Ang student naman. Corona test naidों ini सासेल' नायबाबो जागोन सासेखौ ओंखायनो जों गिनानै नायजायासै मानैखौसो नायहोबाय बिनानावखौ। नै मन्दिरा 이정수 ini istriku vaksinnya katanya. Oh, ini Mandira. I think she don't. Is it? I think she know. जो जन ज्ञान तुम्हारा लाए, तेरा जो भी करे गुणगान, उसका तो कर जी कल्याण। भक्त पुकार तो शीघ्र ही आती, जब जब धरती पे बढ़े पाप और अत्याचार, प्रकट हो के मां करती है दुष्टों का संहार। रा
शक्ति का अवतार बे मन्दिर गेदेरखौ खुलुमखांना बेखौ मन्दिरखौ सा फाखो 3 गिदिंनांगौ नोङो बेखौनो गिदिंबाय दं जों दा जनाखौ गोदो गोदाय अन्थाइजों बानायनानै गालांनाय मुर्तिफोरखौ गोदोथ' माबायदि बानायनाय बेफोरखौ बानायग्राफोरा डेन्जार टेलेन्टेड खामोन आरो नैयावबो फैसा खुस्रा गारलायदों माथो बेवहायबो गोजौ गोजौद्राय नंला आरो नुवालै केमेरायाव मोजां नुवा लोगोफोर खुलुमनाय प्रसेसफोरा जोबजोब्बाय खुलुमखांबाय ओमफ्राय बैथिंजाय मोनसे सिरि दंबावो आरोना ओमफ्राय बिराद गोजौ ओमफ्राय दा थांनो हानाय नंला मानो होनबा जों गारि लाबोदों भारायाव ओमफ्राय बे मानसिया जोंनो 1 आवरल' टाइम होदों आरोना बेनिखायनो थाब थांफिननांसिगोन जायगाफोरा बिराद मोजां आरो नोंथांमोनहाबो मालाबाफोर फैनो हागोन सिलापथाराव दङ बियो सिलापथार माबा लिकाबालि अरुणाचल प्रदेशनि आन्दाराव ओमफ्राय नोंथांमोनहा फैनोबा सिलापथाराव फैग्रोनांगोन आरो ओमफ्राय र' दसे खुलुमनोसै आं खुलुमबानि फैदा थांसै थांनो जाबाय जोंहा सुलायलाय नांला फै गोरान जाखाबाय फैदा गथ'फोर जाबाय इदिंसो ए मालाबा मन्दिरफ्रावबो थांनांगौ गोसोखौ गोथार लाखिनायजों लोगोसे जोंनि सानस्रिफोरखौबो माने साफायै दोनबाय थानो मन्दिरफ्रावबो गोसोफोरखौ माने मन्दिरफ्रावबो थांनांगौ आरो मन्दिरावबो गेजेर थांनांगौ गोसोनि फोथायैया बियो गावबा गावनि चइस गावबा गावनि पइन्ट अफ भिउ सोरबा फोथायो सोरबा फोथाया स' आं फोथायो इसोरनि सायाव फोथायनाय दङ स' बेनिखायनो आङो फैयो गेजेर इसोरखौ नागिरनानै बिनिफ्राय खुलुमफैयो गोसो गोथार लाखिनायजों लोगोसे सायावबो आङो इसोरखौ फोथायो सिंजोंबो फोथायो बेनिखायनो फैनाय जायो आरोनाथ' आं मा बुंबावनो बयहाबो गावबा गाव मोनसे चइस सोरबा फोथायो सोरबा फोथाया आरोना जेबो साना आं बेफोरखौ ओमफ्राय फैनांगौ गासिबो थांनोसै ओंखारबोगासिनो हनै सेल्फिखौनो जिबायदि लाबाय थायो गथ' मानसिफोर माथो बुंनो आरोना आंबो लायो लानाया आयै सान्दुं गोसाथार थांफिननोसै गारिबो गैजा रोङा नालाय गोसोबायदि बेरायनोबो हाया मानोबो हाया भारा लानानै फैदों खें जाहरगासिनो दं ड्राइभारा 1 आवरल' टाइम होदों जोंनो बे 1 आवरावलाय जोंलाय फुजासो खालामनो हागोन ना फट'फोरसो लानो हागोन ना खुलुमनोसो हागोन दे अब्लाबो टाइम मेनेज खालामनानै थांनोसै आरो दा
जाबाय दिनैनि थाखाय जाथ'बाय मन्दिर खुलुमनाया फैद' सिख्लाफोर फैदो आयै फट' साफायनायाव ओंखारथाराखै खोमा गथ'फ्रा गोलोमजोब्बाय नै रायजोफोर ओरैबायदि गोलोमबाय खाफालनिफ्राय जि गोलोमदै खाफालनिफ्रायसो जि गोलोमदै गयो आंना गोलोमबाथाय ओरैबायदि बाल्थिंसो जालायगोन खोमा ओरैबायदि गोलोमदै गयो खाफालनिफ्राय